आइफाया हामबाय खा कसम माइ आफारो दिनै जत ताखौ बुहुक फायनो रंनो पुइलानो चबन सिबाय आफारो सिनि TSF दफानो बागे पुइलानो सिमी ताबुक जराबो पुइलानो बागे सभा खाइतो ताबुक जैसिनी लीडर कत कतरक बरगबो TSF खाइनो दफानि कक सामैनो दिनै पलिटिकल विंगबो फाइसक हैबायो दिनै अ जागा बाय थांतगौ सिनि ऑनरेबल चेयरमैन TTIDC ताइ सिनि ऑनरेबल EM एजुकेशन ताइ अ जागा बाय थां ताबुक तंतगौ सिनि ऑनरेबल MLA बिसिज कलय जे दिनो गथनागौ बहाजराव प्रेसिडेंट ताबुक चिन और फायक तगौ सुनील वर्मा बंखा GS बगिता थाने ताहुंताय बुखरक हुकुमु मुकुमु हा तखासे निनि सिनिमुं तगौ हायका निनि सिनिमुं करै आबन बागिनो दिनै TSF अबा हायकाय सभा मा खायो दिनै TSF सुदु परि तंनाय आबरक सिबिया TSF का जत तिप्रा हादे हास्तादे तिप्रा सा दफारक जत TSF ताबन बागे हिकाय TSF kaisa bo bubung sibia bo kaisa bini lai puma o hasa kawo tipa hawo lai puma sinai engka TSF amor bagai tini belake hambai te khaduma noramba ya faro tabun bagai hekai ang agibo sawo ताबुबो सानबो सगौ दफारक जे हानो बागै मुखुमनि बागै आइडेंटिटीनि बागै थै थप जाव हासाग क्लाइखा गाकाय हाजारता तेबो अबा हाके एक्टिविस्ट तेबो दफारा हाबजाना आसायनाय आबन बागै जोंनो फान गोनां सिलाय गोनां फान जोंनो जिनो समाना केबो कासुइ मांगलां दिनै मा सावो दिनै सिनि विंटार सेशन एसेंब्ली चेंनाय दिनै सिनो ऑनरेबल MLA बिश्वजित कलय तंगौ प्रेसिडेंट थानाय 2019 दिनै संपर्क रिक्वेस्ट खायनाय एसेंब्ली ओ जानुवारी 8 न ब्लैक डे न रुगै अबन तुयै क्वेश्चन खायनां थौ इनक्वायरी ताबुखा सामने एक्शन नाजाखा नाना नाजाखा नाजागिया ताखुरक नर नुखना न्यूज पेपरो मियावो बांग्लादेश में बरो रबाय सिनि सेंट्रल फोर्स BSF रक बॉर्डर सिक्योरिटी फोर्स रक सिलाय सेजागु दाति हायका हाजाओ ताना बागै वा खड खडबा हाजागु तामा खायका सिनि BSF रक मुंसा बरना खायमाका बरना बुइमाखा ना बर छिले कगिमाखा कोन मुंसा पान खायमिया ताबन बागै इंटरनेशनल लॉ तगौ आ आइन सेफसान बागै बरक हायनो बरना कगिमानिया केदो तिरि तिप्रा सारनो काय ओ बांग्लादेश बरना फाइमाना प्रोटेस्ट खायमासे पीसफुल कासे केबनि सिलाइबर सैगिया केबनि लाखाबो सैगिया बरना बुनाबो हारिया आबसे चिनि दिनै पहर सुमेर शंकर मतम बरना हका ललित महत साउना गाकाय भुलि कगे खाग्राते लारिनो हरु आ मुथु तखौ जेने सुनिल भाई जेने अनबाय MLA बिश्वजित फुल खायो
दाना नोंजों आगरतला दा फायसिदे जेरै चेरानो कगै बोथार तंबा कि आखै लगे लगनो जिबि थागै बर्न नासिगि तंका थागै बर सगै क्या थै बटल नागौ बटल नागौ थैरना गसिया आज राव कयेकजन बर थायै थैरना हनै थाइका हाफार लगे लगे रिमाया रात पुसा काले खायै लगे लगनो जों 5 बटल थै पायै जों मारो थै पयत बरक जों एडभान्स होनानै राजि करै अथच ताहताय बुखुरक डिप्रेसरक हेल्थ कैम्प खायै ब्लाड डोनेशन खायै थै रुओ के आ थैरक जों डाक्टर जों माया आ थैरक बियागो थां आ थैरक बियागो थां आबर बाव ताहताय बुखुरक मासाव थै हायदे तारो दे थै नि कायसा मुल्य तगौ थै थपसाने कायसा मुल्य तगौ नेने बोसागो ओ थपसा थै आजिना थागा काकाय नों बोसोक साबक गराक मा खाय नों जानो नागौ आबने बागेने चिनो थै बागाना या ताखौताय बुखरक दफानो बागे हाने बागे थै रुना नागौ जों ओ थैनो जों खाथि मा तनाय ताखौताय बुखरक ताबो फानो जेने अब पग थानो खरै अब काय लाइफमा अब काय हिस्ट्री अब काय इतिहास ओ इतिहास ना बुझते तखैसे नेने खाग्राबो जित फायनाय नेने बखरगो तुंसामा फायनाय नेने थै तुंनाय ता पगने तिनर बुबग्राने अजागाबो मुक्ति तगौ बरक फाय सिलाय पगै बेनि याक बखरगो गुलि नागजाक चिनर दुगार पादल दताव सक्सजाक तब फगचों ताबु लागाचों बिचार माया जास्टिस माया जेखौ बाहायके मावना थानाय ताहुरक बहुरक नरम बागस मा